दिनै गुबुन हारिफोरजों मोजां जानो थाखाय मोनद' हारिखौ एसटि खालामनो नागिरदों जौगानाय हारिखौ आरो बुंबावो बिटिसि आवसो जाग्रोनांगोन बे हारिया एसटि जायोबा जोंहा सासेबो एमएलए थानाय नङा रायजोफोर सासेबो एमपि थानाय नङा साख्रि बाख्रिया मोननाय नङा जोंनि मानसिफ्रा बिथांमोना बेसेबांबा जौगानाय दिनै आहमफ्रा राजबंशीफ्रा आरो दिनै बेबायदि समाव बिथांमोना बुंदों एसटि बिथांमोना जानांगौ जेरैखि जाया चेलेन्ज जोंनि मानसिफोरजोंसो चेलेन्ज खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथारावहाय फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननायखौ बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे गोदान भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर जों दिनै गिबिसिनथारावनो नैबे फरायसाफोरनि सायाव जों फंनैसो बाथ्रा बुंलायगोन नैथियावहाय आङो नैबे सावगारि नोंथांमोना सिनायखायो एनिथिं एन्ड जे बेनि सायाव आङो माखासे बाथ्रा बुंगोन दा बेनि सायावहाय आङो नैबे सावगारिखौ लानानैनो बाथ्रा बुंनाय जागोन आरो आङो थामथियावहाय रायजोफोर नैबे लाइजामनि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंनाय जागोन नोंथांमोना गांनै लाइजाम नुबाय बे गांनै लाइजामनि सायावनो आङो माखासे बाथ्राखौ बुंनो सानदों जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन जोंनि बर'नि लिडार्सफोरनि सायाव आङो बाथ्रा बुंनो गोसो दङ बेखौहाय आं बुंनाय जागोन रायजोफोर बे समाव नोंथांमोना ससे खोनासं बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसाफ्रा मा बुंदों জীয়াই থাকিব দিয়ক আমাৰ এইটোৱে দাবী যেহেতু ৬টা জনজাতিক যি এছটি দিব খুজিছে আমাৰ এছটি সকলৰ কি হ'ব হয় না নহয় ইন জেনেৰেশ্যন আমাৰ ইন ফিউচাৰ আছে আমি জানো ইয়াতে আমাৰ যিমানখিনি আমাৰ যি ৰাইট পাইছে হয় না নহয় যিমানখিনি আমাৰ এছটি হিচাপে মৰ্যাদা আছে এইটো আমাৰ লাহে লাহে নাইকিয়া হৈ যাব ষ্টুডেণ্টবিলাক ওলাই আহিছে এইটোৱে এটা হয় না নহয় এটা এইটো মুভমেণ্ট আজিৰ জেনেৰেশ্যনটো আজিৰ দিনটো এনেকুৱা যদি যদি ৬টা জনজাতিক যদি এছটি দিয়ে আমাৰ এছটি আপোনালোকেও জানে যি এছটিসকল ইয়াতে কিমানজন যি পপুলেশ্যন আছে হয় না নহয় এতিয়া ৬টা জনজাতিক যি এছটি দিব খুজিছে 1.1 crore হিন্দী পপুলেশ্যন আছে চ' হেন্তক যদি 35 जोंनि जाय मोनसे गथा थायो बे गथाखौनो जों गुबुनजों सेजानो थांगासिनो जुदि जोङो बेखौ सेजानानै जोङो मोजाङै एडुकेसन लायोब्लाबो जोंहा इन फिउचाराव मा मुलाम्फा जागोन नङा होमबा जों बेखौ बयबो बर' रायजो राजाया साननांगोन आरो थिग बे लेखायैनो बयबो जोङो एसे बर' हारसा माबा माबि सानालासिनो एसटि हिसाबै बिनि एगेन्स्टआव जों आसाम गभर्नमेन्टखौ गोग्गोमैनो हुमखि होनांगौ आरो जाय मोनसे बिल पास खालामनो थांगासिनो बिनि एगेन्स्टै जोंनि इउनिभार्सिटिनि साखाथियाव थानाय जायफोर बर' गामि दं बा जायफोर ट्राइबेल एरियानि गामिफोर दं बिथांमोनाबो जोंनि जाय मोनसे प्रटेस्ट खालामनाय हाबाफारि बे हाबाफारियाव गाबोननिफ्राय जोंखौ हेफाजाब होगोन होननानै नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों जों खावलायहरदों आरो लोगोसे जोंहा गाबोन फुंनि 8 रिंगानिफ्राय जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेटआव जों मोनसे धरना हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारियावबो जोंनिनो इउनिभार्सिटियाव फरायनाय साफ्रोमबो जोंनि लोगो फंबाय बिनानावमोनखौ जों हेफाजाब होफैनो थाखाय जोङो नैबे निउस मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय गोजोन्थों बेनो नामा रायजोफोर बर' हारिनि बिपिएफ पार्टिनि ग्रेट बड'लेण्ड मेक ग्रेट एगेन होननानैहाय लिरनाया बेनो नामा बर' हारिनि सायावहाय गोजोननाय लाबोनाया दिनैहाय गाव गावनि एग्जामखौनो नागारनानैहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसाफ्रा सोमावसारनो गोनां जादों मानो बिपिएफ पार्टिनि बेबायदि एनअसि हरनायनि थाखायनो दा बिपिएफ पार्टिनि बेबायदि रायजो सालायनायनि थाखायनो दिनै गाव गावनि सोलोंनायनिफ्रायबो बिसोरो गोजानाव थानो गोनां जानानै फैगासिनो दङ दा गाव गावनि फरायनायखौ नागारनानैनो बिसोरो जातिखौ हमथानानै लाखिनो थाखाय फरायसालिनि मोखाङाव कलेजनि मोखाङावहाय गेटआवहाय दिनै सोमावसारनाय जोङो नुनो मोनदों अब्ला बेफोर दाया सोरनि बिपिएफ पार्टिनि नङा खोमा हाग्रामा महिलारिनि गोजोन रायजो सालायनायनि मेन थांखिया बेनोमोन खोमा रायजो राजा नोंथांमोन दिनै सोरखौ बुंनो सानदों दिनै जों सोरखौ नुदों आबसुआसो हमथागासिनो दङ इउपिपिएल पार्टियासो सापर्ट खालामगासिनो दङ दिनै माहारियारि बर' थुनलाइ आफादासो हमथागासिनो दङ सिसिटुआयासो हमथागासिनो दङ बहाथो थांगौ बनसुआ बहा बनसुनि मावथिफ्रा
बहा थाखोमानानै थाखो लैहोर लैहोर नोंथांमोना दिनै कलेजनि मोखाङावहाय दावराव जादों नोंथांमोननि महर मुस्रि गन्थं मोखां नुदों नामा जोंथ' नुवाखै रायजोफोर बेनो बिपिएफ पार्टिनि मोजां गोजोन रायजो सालायनायनि थांखिया बेसेबां लाजिंसिं थोस बर' हारि बेखायनोथ' गोदोनि समावबो जोंनि बर' हारिया बिर दैमालुनि समावहाय आहम राजाफोरनोहाय गावनि हारिखौनो फाननानै फैदों नङा होनब्ला दिनैबो बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारिया गावनि हारिखौनो फाननो नागिरदों नङा फानखादोंआनो 2016 लानानैनो फानबोगासिनो दंखायो रायजोफोर दा नोंथांमोना माखौथो नंखाय होननानै सानदों बेखौनो हाग्रामा महिलारिखौहाय देरहाजानो लुबैबाय थादोंमोन दा नोंसोरो दिनै माथो नुखो जोंलाय अर जोंब्लावसिगोन माथो बर'नि जायगाया माबायदि जोंलाय बर' हारिया सिगांबो आहमफोरनो फानबाय दाबो बे आहमफोरनोनो एसटि होनोहाय प्लान पलिसि खालामबाय थाबावबाय बेबायदि जायो बर' लिडार्सफोरनि गोसोआ मोनथिखानानैबो मोनथियै बायदि खामानि मावनाय बेयो जाहैबाय बिपिएफनि लिडार्सफोरनि आखल बे समाव फैदो रायजोफोर नैथियावहाय एनिथिं एमजेनि सावगारि नोंथांमोना नाय एनिथिं एमजेनि सावगारि बिटिसि एकर्डनि लेखा लानानैहाय ससियेल मिडियायावहाय बाथ्रा फोसावनानै होदों बेखौनो हयथ' रायजो राजाफ्रा नंगौ सानदों नाथाय रायजोफोर सुइटआ सुइटखा ओमफ्राय माने बिटारा बिटारखा मिथिबाय दा बेनिखायनो आं बुंगोन राइट एन्ड रं बेयावहाय नंगौ आरो नङै बिटिसि एकर्डनि बाथ्रा लानानै एनिथिं एमजेआ ससियेल मिडियायाव फेसबुक पेजाव फोसावदों बाथ्राया जाहैबाय नैबे थांनाय भारत सरकारनि केबिनेट जथुम्मायावहाय दिल्लीयावहाय संसदआवहाय बर' रावखौहाय फोसावबाय गासै मोनगुथाजों लोगोसे दा नैबे बाथ्राखौ लानानै ससियेल मिडियायाव दान्थे बिदान्थे जालायबाय थादों बिसोरनि साननाया जाहैबाय नों मावदों उमुक मावदों थुमुक मावाखै बेबायदि सोलिलायबाय थादों बिसोरो आरो बाहाय बेफोरखौ बारहोथ' बेफोरखौ दोनथ' जों बर'आ अलखदाव दङ बिनि थाखाय भिडिअ बानाय हायोब्ला दा आं सिदा खोथा बुंगोन रायजोफोर राइट बाथ्रा आं बुंगोन बिटिसि एकर्डआ 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जादों दा बैनिफ्राय लानानै 2008 सिमहालागै बर' रावा भारतनि संबिधानावहाय सोसन जाखांनायनि उनावहाय बै 2008 सिमावनो बाहायजानांगौमोन भारतनि संबिधानाव सोसनखांनायनि उनावहाय सारा भारतआवनो गोसारनांगौमोन नाथाय बेखौ मानो मावनो हायाखै एनिथिं एमजे फंबाय 2020 मायथाइनि उनावसो आसामनि मावख'आवहाय जेब्लानाखि इउपिपिएल पार्टिया बे खामानिखौ मावबाय बे समावसो बाहायजानाय जोङो नुनो मोनदोंमोन अब्ला बै 2020 नि सिगाङावहाय जे 17 बोसोर सरकार सालायबाय बे समाव माबा आलु सिलायना थादोंमोन नामा बिपिएफआ बर' रावखौहाय माबानो मा होनना बुङो समाजाव गोसारहोनो थाखाय बे नों जे लेखाखौ लादोंना बे लेखाया हाग्रामा महिलारिनि आखायावनो सेवनानै दङमोन आसाम गभर्नमेन्टनि आखायावनो सेवनानै दङमोन बियो गोग्लैसोनानै दङमोन ओरैनो जानला मोनला बाथ्रा बुंनो नाङा नोंथ' फरायनायसो नों फरायबावनाय नों बुजिनो रोंनांगौ दा बुजिनो रोङैनि थाखायनोथ' नों गावनि असे बिसिखौबो नों बुजायनो रोङाखैना होनब्लालाय सोरखौथ' बुजायनो नागिरदों नोंलाय बिटिआर एकर्ड जानायनि उनावसो बर' रावा गोसारनायनि लामायाव फैदों मैया दाखालिसो बर' रावा भारतनि संबिधानावहाय गिबि खेब बाथ्रा बुंजादों अब्ला माथो बुंनो सानखो नोंलाय एनिथिं एमजे फंबाय रायजोखौ थगायनो जानला मोनला हाया दिनैनि समावहाय जों बयबो मिथिगौ ससियेल मिडियानि जुग नोङो थाइजौ गोखैखौहाय गोदै होननानै हाथायाव खनसेल' फाननो हायो नाथाय बार बार फाननो हाया बेखौहाय नोंबो गोसोआव ला बे समाव फै लाइजामनि बाथ्रा रायजोफोर नोंथांमोना नाय ओरैहाय गांसे लाइजाम दङ बेयो जाहैबाय बिपिएफ पार्टिनि बे बिपिएफ पार्टिनि लाइजामखौ नोंथांमोना मोजाङै फराय
बे लाइजामखौ लानानैनो सासे अख्रांना जोमै बिथाङा ससियेल मिडियायावहाय दान्थे बिदान्थे पिक्सार हगारनानैहाय बुंगासिनो दङ। जों नायनो बायो रायजोफोर। बे लाइजामाव क्लियारलि लिरनाय दंखायो। बेयावहाय खुनु एसटि थाखानाय माखानाय बेफोरनि बाथ्रा लिरनाय गैया। इनडाइरेक्ट बाथ्रा बुंनायबो गैया। डाइरेक्टलि लाइजाम गथायनाय बेयावहाय डाइरेक्ट गथायनाय दंखायो। अब्ला बेखौ नुसेयावबो सोरबा अख्रांनि मुं लानानैहाय बिथाङा दिनै ससियेल मिडियायावहाय ब्लेम खालामनो नागिरदों इउपिपिएल पार्टिखौ। नाथाय दानिया फैदो आबसुनि इउपिपिएल पार्टिनि लाइजाम 2006 मायथाइनि बेयाव नायदो बेयावहाय मा लिरदों। रोखा रोखा बेरखांदों बेयावहाय आख्रासुजोंहाय ज' मिटिं जानाय समावहाय बिसोरो थाखानाय एसटिखौहाय खहा खालामालासे जुदि मावनो हायोब्ला नोंथांमोना बेखौहाय मा मावनो हागोन जों गनायगोन। बेबायदि बेयावहाय बेरखांदों। अब्ला बेजों आरो बिपिएफनि लाइजामजों बेसेबां फाराग दं। बै समाव ससियेल मिडिया गैयैखाय बिराद फिदिंनो मोजां मोनदोंमोन बिपिएफ पार्टिनि मावथिफ्रा। नाथाय बे समाव हाया। क्लियारलि लिरदों बेयावहाय रोनगोरा नार्जारिनि गथायजानाय लाइजाम होननानै जोङो मिथिनो मोनदों। बे समावबोथ' सोर दंमोन? बिपिएफआनो पार्टिमोन बे समावबो। 2006 2006 मायथाइयाव बिपिएफआनो पार्टि। सरकारखौ बिपिएफआनो सालायदों। माखौथ' थगायनो नागिरदों? अख्रां ना माख्रां? हा? एसेबां लासिंसिं बाथ्रा। जों दिनै मा नुदों रायजोफोर? बर'नि गेजेरावहाय मोनसे अडिअ रेकर्ड खोनासं। आंनि जेभाजों रायलायहरदां। ओमफ्राय मा होनदों? ओमफ्राय दहाय अखानायसि गावदोंनो थैदोंनो सासे। बर'आ थैबाय सासे? औ। ओमफ्राय? खालि बोरला थिल' लाखायोनो बे आनै दिफामोना गामिया गेजेराव जाहैदों सारिगिदिं सावथालजोबनो। ओमफ्राय पुलिसफोर लेंहरबायनो पुलिसफ्राबो थाङा जाहैदों। जों हमथानो हायासै होनना बुङोनो। ओमफ्राय? रावबो थाङानो पुलिसफ्रानो माबा जोंनि डिउटि नङा माया बायसान्स खाथाय जाहैदों। आयौ बिदिजों मारै जानांगौ ओमफ्रायलाय? ओंखायनो होनदां ससियेल मिडियायाव लागायनानै होलै होनदोंमोन आङो। आंखिहाय जोंना बेंजोबथारनाय सावथालफ्राव गासैबो बर' बुजिजोबथारो होनना बुंदों। आं बे आंना मबाइला माबा अट'मेटिक रेकर्ड खारोना आं बेखौ ग्रुपाव हरना दोनसै। हरनानै दोन। दा ओंखाम जाबायनो ओमफ्राय दा 4थाबाथाय खारगोन जाहैदों। थफ्ला बिनानै खनसेनो थफ्लाखा जाहैदों। बहाबा गिर्जा बहाबा हल बिदियावल' थानो हाबाय आरो जेनेबा बहाबा बिदि माबा जायगा नायनानै थाबाय। गोदोनि बायदि जाफिनथारबाय? जाबाय एसेम। गोदोहाय बे न' सावजाजोबदोंमोन होननायफ्रा माबा बैसिं सावजाजोबदों सिं जादोंनिया बिदि जाजोबसिगोन। 1999 जादों होननाया। 1999 मोनदां 99 जानांगौ। ओहो बेयाव खनसे बै सिगां आरो गोदानसिनाव। ओहो 1996सो। 96सो मोनदां। जों इलेक्सनसो हाबो नालाय। औ। ओमफ्राय बिदिनो दा 4थाबाथाय माबानोसैलायनो गावस्रा खारनांसिगौलाय। जारला। फैनो हानायमोनबा गाहा फैसिगौमोननो। दा गाहाबोथ' हारसिङै थिख'खौ फैनो हालाना। ओजोंहाय फैसिगौमोन जाहैदों फैनो हानायमोनबा। गामिया दसेल' आरो बर'आ? बिदिनो फिसाजा नङा बे। खम खम जाहैबाय। औ माबा सिंग्लिबारि बोरैबा होनदोंमोनहाय बोरैबा होनदोंमोनहाय सिंगिबिल बिदिनो मा गामिथाय फिसाबा आं मोनथिलांबाहाय। ओरै सराइबिल माबा रायमना खाथि जाहैदां ना? बिदिनो लाला बेला जाला जोब्बाय खोमा। औ ओरै कुसुगाव ओरै बारनानै। औ दे होमबा। औ। गसाइगाव एरियायावहाय सावथालफोरजोंहाय गावलायनायनि बेयावहाय बाथ्रा बेरखांदों। बाथ्राया बेसेबां सैथो मोनथिथ'वा। नाथाय ससियेल मिडियायावहाय बे अडिअ रेकर्डआ गोसारजेनबाय। बेखायनो आं रायजो राजा बर' हारि नोंथांमोनखौहाय खावलायो जायफ्रा हारसा हुरसानि साखाथि फाखाथि सावथालफोरनि राजबंशिफोरनि थाइ आहम मरान मथकफोरनि साखाथि फाखाथि दङ